हरथारलायबायलै सबाय ओंख्रि जानानै उदैया गेस जादोलै दासो सेरनो मोनथारबाय आं उन्दुनायाबो सानसे गैथारलाहाय आङो बे हौवाजों सयथिबो खिथुखौनो हानाङा बायाथिं खिथु खालामनानै मालाय उन्दुनायफ्रा दिस्टार्ब गेसावफोरनो मा जायो मा मायो उन्दुनायफ्रावसो गेसाव हगारबाय थायो गोसोयैनो हाथारला दा जोखायाव हरगोनसो आङो मानसिखौनो नायनो हाथारला आङो उदैया गेस जादोंलै बुरि एबार खनसे खिबावगोन नोंखौ बे बिसनिफ्राय जोख्लाय हरगोन आङो बेखौ मिथिना लाखा नोङो मिथिबाय सान्थि गैया आङो साला सानफ्रामबो बिदिनो खिफि होबाय थायो सान्थि साला नोंनि खिफि नासबाय थानांगौ नामा आङो सानफ्रामबो हा मा जायो मा लोङो गेसाव गोफोन बुस्थुफोरखौ जाबाय थानोसै उन्दुनायावसो दिस्टार्ब खिफि होबाय थानोसै मोनामब्रुंनो न' गुसुयैनो दे उन्दुदो सना खिफिथारला आङो दे उन्दुदो खिफि लामनानै दा खिफिबाबा खिन्थु जोख्लायहरनाय जागोन खोन्थाखाबाय आङो जेन गाव खिफियासो आरो भगबान आं नायनो हाथारलाहाय बे हौवाखौ नै जाबा हाथ मासो दिस्टार्बफ्रा बे हिनजावालाय ओमफ्राय मा देखायना जादों बियो हा मा देखायना जादोंसो नोङो साला हा असभ्य हा लाजिनो रोङि जानोसै बुस्थुआ थुसो उन्दुनायावसो असान्थि खालामहोबाय थायो आंखौसो जाबावनो हा साला रायखस बायदि जासोनोसै बाहाय गेसाव खिफिबाय थानोसै एबार खनसे लास्ट वार्निं होखाबाय आं नोंखौ जुदि खिफिना होबावोब्ला बेबायदि गेसावनो होमबा नायखादों नोङो आं मा खालामगोन नोंखौ खिफिनायखौ सोरबा हमथाना लाखिनो हायो नामाब्रा बिमा नोंलाय खिफिया आरो आंनि खिफिनाया बेलेग नोंनि खिफिनाया बेलेग मिथिबाय नोंनि बायदि गेसाव मोनामा आंनि खिफिया होमबा मा नोंना फक्सेन बायदि गोथाव मोदोमफुयो नामा नों खिफिबा नों जिखौ बोखारनानै खिथु गोलाव खालामनानै बाहेरथिं खिफि हरनो हाया नामा नोङो हा जि सिङाव मानो खिफियो गोजांनायफ्राव हां लाख'नो हाया माख'नो हाया गेसाव गोफोननो मुगै हा गोजांनायाव जि जोमनानै जि सिङाव खिफियाबालाय बहाथो खिफिखौ नांलाय हा नोंखौल' सोरथो मोनामसुनो थिनदों मोनामसुवाबानो जायोना मोनामसुवाबानो जायो होनना बुंदों नोङो खिथु गोलाव खालामनानै आंखौ खिफि हरो नोंहा मुथा मोखां जानानै खिफि हरनो हाया नामा मानो आंथिं मोखां जानानै खिफि हरनांगौ गोजांनायफ्राव जि जोमनायफ्राव खम्बलाव सुथाबनानै थाजोबो गासिबो खिफियानो गेसावनो नंगौ गंसे मोनामफुंजोबो नोंनि थाखायनो हाबाब माला नंगौ गंसे मोनामफुंजोबलाय खिफिखिसो आंलाय आंनि खिफिनाया बेसेबा गोथावसो मोदोमफ्रुयो थाम्फैफोराबो मोदोमनायजोंनो बाफैलायबावसो नोंबायदि दाख्रा मानसिखौ थाम्फैया बाफैयाबालाय मायाथो बाफैगोन सानावबो सानसे दुगैया खयदिन जाखो दुगैया हा साला मोनायावबो खिफिनाय सानावबो दुगैया दाखुरा राजौ मोदोमफ्रुजोबो नगुसुयैनो बेबायदियाव थाम्फै अंखाफोरा बाफैयाबालाय मायाथो बाफैगोन अबे मोजां बुस्थुआलाय बाफैयो नोंनावलाय बेफोरसो बाफैयो नों जेरै बिसोरबो एरै गोजां बोथोरावलाय मानो दुगैलाबायनोब्रा औ मानो दुगैनाङा थाबाय था बेबायदिनो सानावबो दुगैयालाबानो थायो मोनायावबो खिफिना होबाय थायो उन्दुनोनो हाला आङो बेजों मोनामजोब्बाय मानसियानो आरो खिफिना दाहरखासै उन्दुनोसै आंहा दा फुङाव थाब सिखारनो नङा बाबाना टिउसन दङ होनबा नोंनि खिफिनि थाखायनो आंहा मेगन मोदैसो जालांसिगोन हा नोंखौलाय सोरथो बारा खालामदों उन्दुनायावलाय गावबागाव उन्दुबानो जायोना आं उन्दुलाहाय बे हौवाजों अयथासार गेसाव खिफि होगासिनो दङ मोनामफुंजोबबाय आजां गाजांनो ओइ नों बोथिं उन्दुयो थां नों गाहायाव उन्दुदो थां खाथि बनानै थां आं नोंखौ लाफैला बिसिनायाव दा जोख्लाय हरगोनसो आं रागा जोंबा मानसिखौनो नायनो हाथारलासो आङो हाथ नोंजों उन्दुनायावबो सानसे गैथारला नामाब्रा मा सानसे लुबैदों नोङो हा मा सानसे लुबैदों बेबायदि गेसाव खिफिना होबाय थानायासो मानसिया सानसे उन्दुनो हागोन नामा नोंखौबो आङो दखाननिफ्रायनो बुंगासिनो दङ जि सिङाव खिफिनो नाङा होननानै खिफिनोबा बाहेरायाव खिफिफै आरो खिफिनिफ्राय जिखौ बोखारनानै बाहेराथिं खिथु गोलाव खालामनानै खिफिहर होनना बुंखादों आङो जि सिङाव मानो खिफिबाय थानांगौ नोङो अयथासार गेसावनो हा नोंनि बे खिफिखौ आं मोनामसुबाय थानांगौ नामा हा असभ्य मा असभ्य खिफिनायाबो सोरबा असभ्य जायो नामा सोरबा उदै गाज्रि जादों खाबायना उदै गाज्रि जादों नोंहा खिनो हाया नामा हा खिफिनो होबाय थायो बेबायदि गेसावनो खिसै बे गुसुआवलाय सोर खिसैनो गाबोन खिगोन ना आङो फुङावहाय दा गाहाबा गोजांनायखौ बुजिदों आंनि गोजांनायखौ नों बुजियासै हा बे सिङाव खिफि होबाय थानानै आंहा बाहेरायाव ओंखारबाय थानांगौ नामा नोंनि थाखाय
하는걸로 저도 콤보 가끔 반영이 놓치는 자크. 빵! 능하마 산문아 그마 가끔만 하나니 그마 가끔 문나마 산문아 그마 급해봐 하나니 수자간 법좀 법하나니 능할래 모르 그장근 좀 가서 그장은 दैजों अरजों खामानि मावहाब स्राब खामानि मावना जाहोनांगौ लोंहोनांगौ मोनायावबो असान्थि मोजाङै उन्दुनो मोना खिफि मोनामसो उन्दुनांगौ खाफालाना सुनि आहा बे हौवाजों रायजो जाफैनानै खाफालाना सुनि जाबाय आहा सान्थि गैया जेब्लाबो हामानोथ' फैनायमोन आंजोंलाय खाफाला सुनिबालाय आंजों फैनानैसो सान्थि मोनजादों नोङो औ मोनजादों नोंजों सान्थिनो बिराद सान्थि मोनजाखादों आङो सान्थि मोनजायाखैबालाय माथो नोंलाय आंजोंलाय नोंखौ बुदोंना रायदों आंलाय एसे अनो आङो नोंखौ लुदुरगे होननानै लुदुरगेबाबो लादों आङो नोंखौ हाबालै बेखौ मिथिना लाखा नङाब्ला मेला मोजां सिख्लाफ्रानो खारफायोमोन आंजों जान्जि सेरे फिसा नायनो मोजां गुफुर गावदांनो खम मोजां सिख्लाफ्रा खारफायोमोन आंजों आयु नों मै दाखुरा मानसिला सोर सिख्लाफ्रा खारफानोसै मैलाला खाथियाव थाबानो दाउखि सिलिं मोनामखायो दुगैया गारा सेनखौनो दाखबाय थायो आं लानायखासो लानाय नों बायदि हौवाखौ आं गैयामोनब्ला सोर सिख्लाया नोंखौ लानो मोनसै मैलाला दुगैया गारानो औ नोंखौहाय थुनानै मिथिबा लाखाथारामोनबा आङो गोदो दोनाय मिथिबा लाखाथारामोन आङो साला बालबुथुवा बोराया थगायना हरदों आङो सिगाङावनो नोंखौहाय थुनानै मिथिबा लाखाथारामोन आङो साफा सिख्लाफोर लाइन मारिनायखौसो मोनासै आहा नोंनि थाखाय गान थुरिरिखौसो मोनबोबाय दाना बुदुर गेगेनो सिगाङावबो लाजिया उनावबो लाजियानो नों खोब मोजां हा लावबागानो गावखौनो खोब सायख'नानै लायाखै बे सनमान बायदिनो मुगै सुगैनो दुगैया गारा मोनामब्रुं मोनामबाय थायो सानसे थाल्ला मास मोनसे गाहाम गस्ला गांसे लंपेन्ट गानथाबबाय थायो आं लानायखौ सानाय नों बायदि हौवाखौ नों बायदि हौवानाव सोर सिख्लाया फैयो मोनसे मुगै सुगैनो नों बायदि हाराजों बिबुजों मानसिनावलाय सोर सिख्ला फैनो मोनसे लावगागानो दाखंखंनो साला आबै गैया मा गैया गुजिनो सेरजा गाखं बायदि आं फैनायखायसो फैनाय नोंनाव मिथिबाय आं फैयामोनब्ला नोंनावलाय सोर सिख्लायालाय फैनो मोनसे साइस गैया बाइस गैया दाखंखं एकदम हारा गोजा गान्थि मोनफ्रामबो हारा गोजा मोदोम दरसेद'आनो दं नोंनाव माखौ नांगौबाय थाखो उन्दुदो फोरोंलायनोसै नोंनि थाखायनो जाजोबदों गासिबो मिथिबाय नोंनि थाखायनो नागरिनाय जायो नों साला आं देख्लाय हरगोन जा रागा जोंबा रागा फोजोंखा नोङो हर गेजेराव उन्दुदो माखौथो रागा जोंबाय थाखो आरो एसेल' खिथिफोरबाव नोङो नोरै मोखां जालाय बिमा दे आङो ना ओरै मोखां जालाय बिमा जि फिनना होनो आङो दे मोजाङै सिरि उन्दुलांदो दे बिमा दे नै असाला नै